hogade Nang bे फंबाय सोंजोबनाय थाबाय आंनि चेनेलाव रायमना जंगल रिट्रिट नामा बेयाव फैनानै जों बिराद फेमिलि बिराद गोजोननाय मोनदों आरो जोङो बे सा ओनसोलनि रायमना माने नेशनेल पार्क बिनि अपोजिट सानजा जायगा सानजाथिंजाय फैनो हागोन बे दिरुं दिरुं गागोलां खामान्डु नुबाय हनै रेड खामान्डुफ्रा हेलौ बैसिम ओंखारला ओमफ्राय सासे दंबावोमोन दा Wow, double sabrini mata baik. sabri tadi ada gijar Masang ni bathroom ah. Kosni map nabu menjangan bahaya lepas ni. Alam se bindas. Rumah. रिट्रिटआव फैबाय रायमना नेशनेल पार्कआव फैबाय दा जोङो जोबोद रायमनानिफ्राय साबायखर बावदों Hello friends, welcome back to channel. Tumka ang channel फिर से बनाया था बाय. So बेराद गोबन खनसे भिडिअ लाबदो आरोना. So दिनै जोङावहाय थांनो नागिरदों. बेंगलरावसो थांनो नागिरदों. सानदों खोमा नोंथांमोना नाथाय थफ्ला थफ्लि लानानै जोङो रायमना नेशनेल पार्कआव थांनो नागिरदों आरोना. बिथांमोना माने जोंखौ इनभाइट खालामनायखाय जोङो थांनो नागिरदों. ओमफ्राय बाहाय एसे कभार डान्सबो लागोन. So नोंथां नायनोथ' मा जोबजासिम नायलांबाय जाबाय. So भिडिअखौ स्टार्ट खालामसै. Let's go. ओमफ्राय बिनि उनाव जोङो मादै मोननाव माने ओंखाम गोरलै जानो थांगासिनो आरोना. So नोंथांमोना भिडिअखौ नेनानै थाबानो जाबाय. जोङो मादै मोननाव थांगासिनो आरोबाव. So दायो जों ओंखारबाय आरोना थांसै. So let's go guys. आंजों लोगोसे नायफालांदो. View Nice to ne? सफैबाय ने? Nice to meet you. खुलुमबाय. सासे दंबावोमोन दा Kira
Sista kalau साहा बायदिसिना लोंखांबाय दानिया एसे ड्रेस चेन्ज खालामसै आरो ना मानो होनबा कभारडेन्स एसे लानो नागिरदों नालाय रूमफ्रा साइज आरो ना रूमानो बहुत क्लीन दिख रहा है बहुत सुंदर दिख रहा है एबाराव रूमखौ नायनोसै सिङाव माबायदि मोजांथ' geyser. मोजां नाय बाथरुमा बेदा जा साइज Portalandı da hepsi. Bonfire खालामना होनसै दाउ सावनायसै अमा सावनायसै. Double bed दङ दा. एबाराव 3 नाम्बारखौ नायनोसै एबार बेखौ नायनोसै नायनोसैलाय जोंहा नायनोथ' गैया नायनायसै. वा डाबल साब्रैनि माथो बाय साब्रै थाजायो आरामसे साब्रै साथाम साइजथ' नोगोद आनो दोननो हरसे थालांदो नै बाहायनाय गेलेग्रा बायदिसिना दङ जा मोजां आरोना आंथ' गेलेनोसो लुबैबाय एन्ड बै आर्मि बायदि आरोना माने आर्मिफोर गाखोग्राया बेबायदि कितना धूप है ना बहुत धूप है यार सासे हनै गाखोगासिनो दं सनियाया सान्देया नै मोनबाय हटेल मालिकआ नै बेनो लोगोफोर Dasta baik kamu doa. Surya. Siapa hot? आदा मोना जोंनि रायमना जंगल रिट्रिटआव बेरायफैदों जोङो आदा आरो आदानि फेमिलिखौ बरायो आरो बिथांमोना दा बेवहाय एसे जिप लाइन गाखोनो नागिरदों नानिमोना जिप लाइन गाखोगोन बिनि उनाव बाजेबो दङ हरै दा दसे उनाव मोसागोन आरो बेबायदिनो कामान्ड' नेट ओमफ्राय बार्मिस ब्रिज स्विं ओमफ्राय बिदिनो माखासे एडभेन्चारास एक्टिभिटिसखौ खालामगोन बिथांमोना औ नोंथांमोनाबो फैनानै बेरायफैनो हागोन बेबायदि माखासे एडभेन्चारास गेम ओमफ्राय बेबायदि एक्सपिरियेन्स लानो हागोन थेंक इउ आच्छा नोंनो नामा मेना औ आदा आच्छा दे नै बेनो फंबायानो मेन ओमफ्राय जोङो सोरबाफोर फैनो गोसो दंब्ला बे फंबायनाव फैनांगौनि थाखाय जों कन्टेक्ट नाम्बार होना दोनखागोन आरो जों अके लागाव हगारदो थोड़ा खेलेंगे
दसे लेमोनजों स्लोंसै सान्दुं गोसानि लेमन जुस वाव क्या डिजाइन है जानसै ओंखाम जानसै नोगोर मेंग्लिबाय आरोना मोसानानै संकसनि नाबो मोनजागोन बाहाय लोगोफोरनि आरामसे बिन्दास बिराद बरिया मा अमा बिराद दै जागोन बिराद रायमनायाव फार्स्ट टाइम नोंना फंबायना मा लाइनाव गोलैदों संग्रा ना आंनाथ' दा सार्भिसावसो सार्भिसाव आदसा मा गामिनि आंना गामिया अक्सिगुरि ने बरिया ओमफ्राय मा नाम आंना मुङा दिलीप बांसुवारि थिगैनो दं दे बरिया ओमफ्राय नोंनालाय आंना नामा इजिबेलेश्वरि आंनिबो गामिया अक्सिगुरियानोखा आदसा आदसा थिगैनो दं दे बे एखेयावनोला लाइना मोजां सार्भिसावनो बरिया थिगैनो दं फ्रायनो वा बरिया जाबाय दे जा बरिया नुखादों प्लेन साफानो दायो जोङो नै जाखां लोंखां दसे रायमना नेसनेल पार्कसिम गेटसिम थांना फैनो नागिरदों एसे बेरायहैनो नागिरदों जिपजों ओमफ्राय जोङो हाग्रा सिङाव हाबासै मानो होनबा जोंहाबो मोनाहैगोन नालाय ओंखायनो ओमफ्राय टाइमाबो जा खम जाबाय नालाय सानाबो जा थाब थाब हाबो नालाय 4:30 सान हाबो दाना ओंखायनो जोङो हाबहैयासै आरोना ओमफ्राय मालाबा हाबफैबावगोन होननानै मालाबा फैफिनगोन आरोना जोङो एबाराव हाग्रा सिङावसो बेरायगोन आरोना नै दसे थांबाय गेटसिम आंनो सालायबाय आरोना गेटआव एसे बेरायफैबाय नै एसे दखान दं बाहाय नेसनेल पार्कनि खाथियावनो गय गोरलै जानोसै लेबुआनो जा गिदिर ना बड़ा लेबु गाबोनथ' फैलालाय आदाया जोंनि बे रायमना जंगल रिट्रिट जेया मानि रायमना नेसनेल पार्कनि खाथियाव बेयाव फैनानै आदाया माबायदि मोनदोङो बिनि फंनैसो फोरमायनो थाखाय आं खावलायबाय जोंनि गिबियावनो आंनो बे फंबाय सोंजोबनाय थाबाय आंनि चेनेलाव रायमना जंगल रिट्रिट नामा बेयाव फैनानै जों बिराद फेमिलि बिराद गोजोननाय मोनदों आरो जोङो बे सा ओनसोलनि रायमना माने नेसनेल पार्क बिनि अपोजिट सानजा जायगा सानजाथिंजाय फैनो हागोन आरो बैथिंबाय मा गामि ओमफ्राय जेनेबा लामाया ओरै संकस थांबाय लामा ओमफ्राय संकसआव थांना लोगोफोर नैबे लेफ्ट साइड राइट साइडजों फैनो हागोन आरो फंबाया जोंखौ लेंहरनायलाय जों फैबाय फेमिलि आरो दा बिराद गोजोननाय मोनबाय जाहोबाय लोंहोबाय बिराद इन्टारेस्टिं मोनदों आरो बिराद साइलेन्ट जायगा
नोंथांमोनाबो बे जायगायाव फैनो हागोन बिराद मोजां फेसिलिटि रुम थानाय जानाय बिराद एक्सेलेन्ट दा नैबे फंबायनाव हाबफैनो हागोन बिथाङा बिराद मोजां खालामदों आरो बिनिफ्राय साबसिन खालामबावगोन बिथाङा दा मास मोनथाम जादों नामा मास मोनथाम आरो बिनिफ्राय साबसिन आपग्रेड खालामबावगोन आरो बिथांनियाव फरेननि मानसिफ्राबो बिराद फैबाय आरो फैनानै बिराद थाफैबाय नोंथांमोना बे जायगायाव फैनानै थाफैनो हागोन आरो जानोबो हागोन रुमबो दंखायो रुमाव बिराद मोजां अके ना हेल' भिउवार्स आं बे समावहाय दङ रायमना जंगल रिट्रिटआव आरो मोनसे जों बेयाव नुनो मोन्दों जोंनि गेजेराव बि गार्लसनि जे मानगोनां आदा जा बिदाया गावनि टीमजों लोगोसे जंगल रिट्रिटआव फैबाय रायमना नेसनेल पार्कआव फैबाय दा जोङो जोबोद रायमनानिफ्राय साबायखर बावदों बेबायदिनो जोंनि बे जायगाखौ प्रम'सन खालामबाय थानो थाखाय जेसेबां भिउवार्सफोर दं जे कन्टेन्ट क्रिएटर्सफोर दं बिथांमोनखौ आङो बे मिडियानि गेजेरजों साफ्रोमखौबो बरायहरबाय खावलायहरो नोंथांमोना फैनानै भिजिट खालामगोन गोजोननाय थाबाय आदा थेंक इउ मिनियाव लानोसै जाबाय दा जों फट' लाना भिडिअ'सो ला होदो दे दे मोनागुलायबायनो थांनायाव मोनाहैसिगोन लाइट्स जाजोब्बाय ओरैजाय दे नानि दे